खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। BTR सोरखारा दिनै मोनबा जिल्लाफोरखौ बन्द फोसावदों। दिनै BTR सोरखारा गोथार छठ फुजा फालिथायनि थाखाय दिनै 20 नभेम्बर 2023 समबारखौ BTRनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि बे गासै मोनबा जिल्लाफोरखौ बन्द सान महरै फोसावदों। नैथि रादाबाव दं। ICC हौवाफोरनि क्रिकेट मुलुग बादायलायनायाव अस्ट्रेलिया हादोरा भारतखौ फेजेननो हादों। मैया रबिबारखालि नरेन्द्र मदि स्टेडियामाव भारतखौ फेजेननानै द'थि खेबनि थाखाय ICC हौवाफोरनि क्रिकेट मुलुग काप देरहायो। अस्ट्रेलिया ICC हौवाफोरनि क्रिकेट मुलुग कापनि जारिमिनाव बयनिख्रुइबो जाफुंसार जादों अस्ट्रेलिया हादोरा। थामथि रादाबाव दं। गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्स हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला क्राइम ब्रान्चनि मोनसे हानजाया दिसपुर PSनि मोनसे हानजाजों लोगोसे डाउनटाउन ओनसोलनि साखाथिनि पूर्वांचल पर्टआव मोनसे थाखुमानाय जायगायाव नागिरदोंमोन। बे नागिरनायनि गेजेरजोंनो फ्राय 280 ग्राम सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे 24 साफोननि बाक्सुफोर बोखांनो हादोंमोन। बे आयेनारि फालांगियाव लोब्बा थानाय मणिपुरनि 3 फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै सोनाबथिनि जेम्स हिंगा 33 बोसोर बैसोनि, इम्फल सोनाबनि निखिल लेमा खफाम 30 बोसोर आरो इम्फल सोनाबनिफ्राय जुनेद आहमेद 22 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। दा बिसोर 3खौ आयेनारि राहा लानाय जाबाय। ब्रैथि रादाबाव दं। बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। गोजोनथाव बाथ्राया बेनोदि बर'नि गेजेराव आरोबाव सासे PhD एबा डक्टरेट अफ फिल'सफि डिग्री मोननाय बिजाथिया बारायबावबाय। खौरां मोननाय जादों दि मैया क'क्राझार जिल्लानिफ्राय सासे आगोमा बर' फिसाया डक्टरेट डिग्री मोननो हादों। बिथांनि मुंखौ मुस्रि सानसोरां बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि गामिनि मुङा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय रमानपारा गामिनिमोन। बिथांनि बिफानि मुङा रुंसारि जोंबाव बसुमतारी आरो बिमानि मुङा आन्दालि बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। सानसोरां बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बटानि एबा लाइफां बिगियान आयदायाव PhD डिग्रीखौ मोननो हादों। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगोरा मानगोनां डक्टर सन्जीब बरुवानि आन्दाराव फ्ल'रिस्टिक डाइभारसिटि अफ चिरां रिजार्भ फरेस्ट अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन इन आसाम उइथ स्पेसियेल रेफारेन्स टु थ्रेटेन्ड एन्ड एन्डेमिक प्लान्ट आयदायाव बिजिरसंनानै डक्टरेट डिग्रीखौ मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बिथां सानसोरां बसुमतारीखौ मैया रमानपारा गामिनि रायजो राजाफोरा बेन्ड पार्टी दामनानै गाजा गोमजायै बरायदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।